खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। बावैसो साननि सिगां काजलगांव म्युनिसिपाल बर्डनि मासिगिरि उपेन्द्र मुसाहारिखौ सानै गथ' गोनांखा आइजोखौ लानानै खारदों बुंनायनि सायाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों खेंफोरथि होदों उपेन्द्र मुसाहारि बिथाङा। रायजोफोर नोंथांमोना गोबाङानो नुखादों जानांगौ थांनाय सानसे सिगाङावहाय चिरां काजलगांवआव इउपिपिनि दैदेनगिरिया सानै गथ'नि बिमाखौ लांखारदों होननानै खौरां बिजोङाव गोबां गोसारनायखौ नोंथांमोना नुखादों जानांगौ नङा होमबा? बै लांखार जानाय आइजोनि फिसायनि मुङा जादों अनिल रामसियारि, CRPFआव मावो होननानै जोङो मोनथि मोननाय जादों। दा नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन जे उपेन्द्र मुसाहारि बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों मा बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना जोबजासिम नायोब्ला मोनथिनानै लानो हागोन। दा बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे सुंद' आपडेटखौ दिनै बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान। हादरनि राजधानी गोदान दिल्लीयाव थानाय कैलाश कल'नियाव बड'फानि गंसे मुसुखा बेखेवनायजों लोगोसे बड'फानि मुङाव दोंसे लामाखौ बेखेवनानै होयो हादरनि मानगोनां नखर मन्त्रि मुस्रि अमित शाह बिथाङा। रायजोफोर बे मेहेरगोनां बुब्लियाव दिल्लीनि गिबि मन्त्रि रेखा गुप्तानि बेसेन गोसा बिबुंथि लाखिनायखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोलाय। नमस्कार। आज हम सबके मध्य उपस्थित देश के प्रिय नेता और मैं ये कहूं कि पूरे देश को एक माला के रूप में पिरो करके देश के हर राज्य को मोती के रूप में संभालने वाले और देश की शक्ति आदरणीय हमारे गृह मंत्री आदरणीय अमित शाह जी हमारे बीच में हैं। एक बार जोरदार तालियों से हम सब अभिनंदन करें। एक ऐसी गर्जना, एक ऐसी आवाज जो पूरे 140 करोड़ भारतवासियों की आवाज बन करके हम सबको शक्ति देती है। आज हमारे इस मंच पे असम के मुख्यमंत्री डॉक्टर हेमंत बिस्वा शर्मा जी और बोडोलैंड के हमारे मुख्य कार्यकारी सदस्य प्रमोद बोरो जी और दिल्ली के हमारे मेयर राजा इकबाल जी, हमारी क्षेत्र की सांसद बांसुरी स्वराज जी, हमारी MLA शिखा राय जी और उपस्थित सभी आदरणीय बंधु, मेरे सभी बहन, मुझे बड़ी खुशी है कि दिल्ली राज्य एक मिनी इंडिया है, एक भारत की आत्मा का सही स्वरूप है, जहां हर प्रदेश के लोग बसते हैं। अपने गांव से चलते हुए, अपने घर से निकलते हुए जब वो दिल्ली पहुंचते हैं तो ढेरों आशाएं उनके मन में होती है। और मैं आपको ये बताना चाहती हूँ कि उन्होंने दिल्ली को अपनाया और दिल्ली ने भी अपने इन सब भाई बहनों को जो अलग अलग प्रांतों से आए हैं उनको बड़े मन से अपनाया है। ये दिल्ली हम सबकी अपनी दिल्ली है और आज इसी प्रकार से हमारे सैकड़ों बोडो भाई बहन जो यहाँ दिल्ली में निवास करते हैं, मैं उन्हें ढेरों बधाई देती हूँ, शुभकामनाएं देती हूँ कि आज हमारे नेता का जो उनके नाम पे रोड का नामकरण हुआ, उनका स्टैच्यू जो दिल्ली में लगा, ये हम सब के लिए बड़े सम्मान की बात है। और जिस तरीके से बोडोफा उपेंद्र नाथ ब्रह्मा जी ने पूरे के पूरे असम के लिए काम किया, बोडो जाति के लिए काम किया, हम सब के लिए हमेशा वो प्रेरणा के स्रोत हैं। और दिल्ली में उनका इतना भव्य स्टैच्यू लगना हम सब के लिए एक ऐसा दिन है जो गर्व की अनुभूति कराने वाला है। मैं आज दिल्ली के इस क्षेत्र में आसपास के जितने निवासी रहते हैं उन्हें भी बहुत बधाई देती हूँ कि एक देश की ऐसी शख्सियत जो जिन्हें मैं ये कहूं कि उनका जीवन जो है साहस और नैतिकता पे टिका था, जिन्होंने हमेशा ये संदेश दिया जियो और जीने दो, ऐसी शख्सियत, ऐसे सेनानी, उनकी स्टैच्यू यहाँ लगना हम सब के लिए गर्व की बात है। आज कैलाश कॉलोनी का ये क्षेत्र बहुत ही गौरवान्वित महसूस कर रहा है
और ये केवल एक प्रतीकात्मक कार्य नहीं है, ये हमारी लोकतांत्रिक परंपराओं और बहुमूल्य जो राष्ट्रवादिता हम सब में है उसका भी परिचय देता है। आप सबको मेरी ओर से ढेर सारी बधाई और शुभकामनाएं देते हुए समस्त बोडो समाज को और समस्त असम वासियों को दिल्ली की आपकी बहन मुख्यमंत्री रेखा गुप्ता की ओर से बहुत बहुत बधाई, साधुवाद, प्रणाम। आङो काजोलगाव मिउनिसिपालिटि बर्डनि चेयारमेन हिसाबै दासान्दि मैया दाखालिनिफ्राय आंनि एगेन्सै मोनसे गाज्रि रोखोमै खौरां माने इलेक्ट्रनिक मिडिया बा प्रिन्ट मिडियाफ्राव ओंखारदों जे आंखौ सोरबा हिन्जावजों माने सोमोन्दो लानानै बेजों थांलाय फैलाय खालामनाय बा बेखौ लानानै बबावबा थांखारनाय बेनिफ्राय आङो बेजों गाज्रि सोमोन्दो थानाय बे रोखोमै एलिगेसन खालामनानै खौरांफ्राव फोसावनाय जादों। बिनि खोनानाय मथे बिनि फिसाय अनिल रामसियारि होननाय खिन्थु बेसेबांखिनि बिसिनि बिसि फिसायनि सोमोन्दो बे जिनिसाबो एसे सन्देहजनक। जियानो हक बियो खोन्थानानै लादों गाव फिसाय होननानै, बिनि बिसिखौ आंजों सोमोन्दो थानाय होननानै दाबि खालामनानै आरो मोनसे एफआइआरबो काजोलगाव थानायाव बिथाङा होदों। सरासर माने भुल गोरोन्थि खौरां, खारन मास मोनसे खारनाय खोथाया बोरै जानो हागौ। आङो थांनाय 9 तारिख 10 तारिखसिम अफिसाव थांलाय फैलायमोन, एप्रिलनि 9-10 तारिखसिमाव। बिनिफ्राय 11-12 तारिखनिफ्राय जिहेतु बिहुनि बन्द छुटि, आङो ओमफ्राय मेगनाव आंहा ग्लुक'मानि प्रब्लेम दं हिसाबै आङो गुवाहाटियाव साननै थाहैदों ग्लुक'मानि ट्रिटमेन्टनि थाखाय। बिनिफ्राय डाक्टारनि एडभाइस मथे आंखौ एसे रेस्टआव था होननानै आङो साननैसो न'आव थादों। बे सानथाम सानब्रै अब्लाबो बे गासिबो बैसागुनि बन्दनि गेजेराव। बिनिफ्रायथ' आङो अफिसावबो फैदों, मानसिफोरजोंबो रायजो राजाजोंबो दङ। गतिके मास मोनसे खारनानै थानो होननाय खोथाया, बे खौराङा एखेबारे गोरोन्थि, भुल। बिनिफ्राय जि आइजोजों बिनि फिसायानो क्लेम खालामदों जे आंहा सोमोन्दो दं होननाय, बेयो बे थानायाव जिहेतु बिनि एगेन्सै बा आंनि एगेन्सै एफआइआर होदों आरो एफआइआरनि आगोलो मिडियायाव प्रसार खालामदों जे बोले बे रोखोम खौरांखौ। गतिके आइजोआ बे एफआइआरनि एगेन्स्टआव बियो स्टेटमेन्ट होदों जे बेखौ नंखायथार होननानै, आरो गावखौ बेबायदि नंखाय अपप्रचार खालामनायखौ बे गोख्रोङै सोंखारिदों, जोबोद दुखु मोनदों। बिनिफ्राय जि खौराङा जि प्रिन्ट मिडियाया बा इलेक्ट्रनिक मिडिया बेखौ फोसावदों, बे फोसावनायखौ मोननैसोखौ बियो संनानै बेखौ एसे गाज्रि नांलायनाय जादों, बुंहरनाय जादों। ओमफ्राय बे बुंहरनाय बे नांलायनायखौबो खिन्थु बे मिडियाया आरो धमकि होदों होननानैसो प्रसार खालामबावदों। ओमफ्राय बेवहाय बुंनांगौ खोथाया बेखौ जे आंजों सोमोन्दो दं होननानै फोसावनाय, बिनि गेजेराव मोनसे जोंनि इउपिपिएल आरो बिपिएफनि मोनसे जे राजनितिक जोंनि माबा आरोखि सुथुर बा राजनितिक बेरेखा, बिनि मोनसे मोजां गोथौ षड्यन्त्र दङ। बिनि जार फलाव बिनि फिसाय होननाय मानसिया बेखौ बिपिएफ अफिसनि मोखाङावनो बे गावनि मिडियानि बाइटखौ होदों। बे बिपिएफ अफिसानो बेखौ लिड खालामनानै बेखौ बाइट होहोदों। बिनिफ्राय बिपिएफ अफिसा बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफ्रा बे हिन्जावखौ जुलुम खालामनानै आंनि एगेन्सै जाहाथे स्टेटमेन्ट होयो बिनि थाखाय नारसिनगासिनो दंबावो। दाबो जों रायज्लायनो नागिरबा, जोंनि मानसिया सोरबा मोजां गोनां खौरांगिरिफ्रा रायज्लायनो नागिरबाबो बेखौ हगारा, बेखौ दोनखोमानानै दङ। गतिके बेखौ दा आङो जिहेतु आंनि सायाव एफा गाज्रि रोखोमै एफा गोरा मोनसे खौरां फोसावबाय, आङो बे खौरांखौ बिसोरनि एफआइआरनि एगेन्सै मोनसे एफआइआर खालामसिगोन थानायाव दिनै। बिनिफ्राय बै जाय बिथाङा खौरांखौ होदों बा फोसावदों
बेनिफ्राय जे खौरां बिलाइयाव बा प्रिन्ट मिडियायाव बा माबा मिडियायाव इलेक्ट्रनिक मिडियायाव बेखौ फोसावदों आं गासैखौबो पार्टि खालामनानै मानहानि केस खालामनाय जागोन बेखिनिखौ आङो थिरांथा लाबाय आरो बेवहाय जोंनि इउपिपिएल पार्टिनि दोलोनिफ्रायबो जोंनि गोजौनि दैदेनगिरिफ्रा आंखौ बे रोखोमै आंखौ बिथोन होगासिनो दङ आरो जोङो बे जिनिसखौ पार्टिनि बा जोंनि हान्जानि होननानैनो फाइट खालामनायनि जोंहा मोनसे थिरांथा लानानै दङ। बेफोरखौ नङागारानो बिदि फोसावनायनि आन्दोआव